लारि लरि ओंखारलायबाय जोङो दा फैगोन बाबाया गारि लायदों खुलुमबाय नोंथांमोनबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय दिनै बोराय गैया बेखायनो आं दोनहैनांगौ जादों आरोना खारबोदो हाँ आंटी आज शुक्रवार है हाँ हाँ जि मोजां बानायबाय नों गेलेहैगोमानियाव साबि मारिदोंथ' आरो मालाय आंकोला नोंसोर दुस्थ' खालामोबा खेरेन्दाय गाख्रेबनायखौ नुवाखै मासे गाज्रि गथ'यलाय खेरेन्दाय गाख्रेबो खनबावोसो खाराब ओइनै हेद सर भगवान जि खेरेन्दायखा हेद सर थ' संफ्राम जादोंथ' संफ्राम बोराय ओमफ्राय नै लोगोफोर न' सुखांनानै आधा घन्टा 1 घन्टानि उनाव बिदि बेरजोबो आरोना न' सुबा बांसिनसो बेरो खेबबैसो सिबगोन नोङो दा फुङाव बिदि मैया आरो बांसिनबावमोन माने मैया सुबाय नालाय न'आ ओमफ्राय दिनै एसे माबा जाबाय आरो जेरावबो ओरैनो एसे माबाबाय नै नायलाय माबायदि रज'यो ओमफ्राय बियो गाग्लिनानै आथिङाव माबाबाय थायाबा बेरायबाय थासिगोन आरोना गानाया गाया र' एरायनानै थाबायो ओमफ्राय न' सुवाबा बेरा आरोना बियो एसे खम जालाङो साननै सुवाहलानो थाबा बे बेरा आरो ओमफ्राय मा खालामनांगौ दे सुवाहलानो थानांगौ ना सुनांगौ सुबाबो बिदि आरो सुवाबाबो लेथ्रा बारा नैबेयावल' बेरा आरोना नैबेयावल' बेरा बै लास्ट रुमावबो ओइनै बेरो बेडरुमावबो फार्स्ट रुमावबो बेरजोबो फैगोन नोंसिनि बाबायालाय अबाव लांफैगोन नोंखौलाय आसाम दं मामि ओमफ्राय आं दं नोंसोर खामानि मावै होबाय थानांगौ आंहा खिथु सु संनानै हो जि सुनानै हो आरो आपेल दाननानै आखाइ बौजाबाव आं दानला दे खिथुआबो नों सुनानै ला दे नोंबो सुगोन खिथुखौबो सोर सुगोन खिथुखौ नों सुआबो बाबाया खिथु सुगोन बिफाया थायोखाय न'आव नोंबो खिथु सुवा आं सुवा खाराब बाबायासो खिथु सुयो खिनाय जानाय खिथुसो सुयो बाबाया बहा नोंसिनि बाबायालाय आसामाव ओमफ्राय नै दिनै फुरि संदोंमोन ओमफ्राय नै बुद ना थियाना होनो दे बाबा मा नाम बाबा बेना मा नाम बुद नङा मा नाम बेखौ मा होनो जानोल' रोंगौ इयो पानिपुरि पापर होनगासिनो आरो जानोसै लोगोफोर माने बोराया फैथ'वाखै आरोना दहाय फुङाव खेबसे बानायबाय मामिनो दा जों बानायबाय ओमफ्राय आरो दा
बिफा फैबा आरो बानायबावनांसिगोन आरोना लेट फैगोन ओमफ्राय आं लोगोफोर बिदि जों सानैजोंल' जाबाथाय खावनानै जाखुमानाय बायदि मोनो आरोना जाग्राफोरखौ बोराय थाबा एसे साबसिन मोनो आरोना ओमफ्राय बिसिनायावनो बिदि बनानै जाहोबाय आरोना आङो हायाव बाहायो सानैल'जों खोख्लैयोबा बियो खोख्लैला खोख्लैलि एसे एनै लोगोफोर दिनैनिया जोबस्रांखांलायबाय आरोना जि माखासे सुखांबाय आङो ओमफ्राय न'आरि सिबखांबाय ओमफ्राय लोगोफोर जिखौ आं मैयाबो एथ' बुरजा सुदोंमोन ओमफ्राय दिनैबो अथ' बुरजा ओंखारबाय ओमफ्राय बेडशिटबो ओंखारबाय आरोना बिदिनो गथ'फोर गेलेनाय नालाय बे गेलेग्राखौ लखबलाय थिखोलाय खालामबाय थानायखायनो लेथ्रा जाबायदां बिदि बायदि मोननानै आं थाब सोलायबाय थायो आरोना गाइखेर फैबाय बेदर होफैदों लाबोफादों आरोना ओमफ्राय माजों संनो बेदरखौ नोंहासो गोथाव संगोन माजोंबा गोथाव बे जोगोनार भिन्दियानोसै मा होनदों सबायजों जानोखौबा सबायजों उदै गाज्रि जानानै सबायजों होनबाय थायो मा खालायसिनगोन माथो मोखांखौ सिनासैनो मुरा रासिनानै फैबा मा जायो जिर' खाथि हो जामफावफावैनो खोमायावल' गैया ओमफ्राय गोजौआव दंना फेसबुक नायफैलायबाय नै फेसबुक सारा हा सोर सासेयाबो नायदो बा आखाइफ्रा नुदों दुगैखांबाय देलायखांबाय मावस्रांखांलायबाय लोगोफोर स्राय देलायखांबाय देलायबाबो खामानि गैया न' सिङावनो थाबाय था देलायनायाथ' मा देलायनो बिदिनो दिनै सना गानदों माने गानथाराबाबो मा होनो सानो नागिरो आरोना खोमाया एसे बेखायनो आङो संनोसै सबाय जानखाबाय लोगोफोर सबायजों बयलारजों संनो थिनो नालाय ओमफ्राय दा समबार मारिनोसै गानथाराबो बोरैबा नुयो जि गोथाव सं होननानै बुंलांदोंमोन बोराया ओमफ्राय थावदोंना थावाखै साखिनायनोसै लोगोफोर जि गोथाव जाखाबायबो आरोना फैबायबो मानसियाबो जि गोथाव जाखादों आरो ओंखाम जानायबा गुंग्राय गहोनो नाङा केन्टिनावबो लांफाया मोनावबो लांफाया गावल' थाङो केन्टिनाव थांदोंमोन आरो केन्टिनाव लांफा होनबाय केन्टिनाव लांफाया बाबाया बिस्कुटबो लाबोगोन बे ब्रास नङालै जाम्बा कलगेटसो नै आंना ओमफ्राय बैदि सिंगेला गैयामोन बिदिया खुरनो जाबानो मोनबाय नै बेनो आंनि बेखौनो नांबाय थाथारगौ ना लोगोफोर बेखौ ससखौ मोनलाबोदों बायगोन बाबा ससा गोलैगोन मानो गोजौ दोनखो मोनसेल' बिमा फिसा सानैजों फुयो थेफाफा थाब जोबो ओमफ्राय लोगोफोर मा होनो जाखांबाय लोंखांबाय ओंखाम जानफिनबावबाय आरोना मामिनि एसेल' थाबाय बाबायाबो जालाय गारबाय ओमफ्राय ओंखाम लानायाबो एसे खम लाखादोंमोन खोमा ओमफ्राय आरो सबायजों बयलार ओंख्रि थोआसै आरोना ओंखामा थोआसै माने दंबावो ओमफ्राय आङो संफिनबाय आरोना बे एखमबा गोथाव मोनबा बुरजा जायो नालाय सबायजों माबाबा एसे गोथाव मोनोबा जायो आरोना माने एखमबा इदि एसेल' थाफ्लांबा गाव जानो गोसो उखैनानै फैबा ओंख्रि गोथावबा आङो ओंखामखौ एसेल' दोनो होनो आरोना ओमफ्राय ओरैनोबाबो जाखाया आरोना खम जाखायो ओमफ्राय बिनि थाखाय आङो संफिनबाय आरोना उन्दुनानै दं बोराया माने दिनै डिउटि आरो डिउटिबा एसे न'आव थासिनो नङाबा खामानिबाथ' थांबाय थानांगौआनो जायो आरो
फन होननानै फैबाय थायो उन्दुदोंमोन बेसारा फन फैलायबाय आंबो उन्दुगोन आरोना बे कुकार गाबखांबानो अखाखौथ' मा होनो आरोना सान्दुं गैया साना ओंखारा होमबाबो नायनो हायि इदि माबायो आरोना बोरैबा गुफुर मा होननांगौथाय बिदिखौ सान्दुं गैयाबाबो गोजौआव नायदावनो हाया आरो ओमफ्राय गरमाथ' बिदिनोसै थिगानो अखायानो हास्रोबाय थायो ओमफ्राय संफिनखांनानै माखांनानै उन्दुबाय आरोना लोगोफोर दसे ओरैनो गोलांबाय बोरायाथ' गरदलायखाबाय आरोना मालाय माने डिउटि दं नालाय न'आवनो थानाय जायो दसे थांलाय फैलाय बिदिनो अबावबा माबा माबि एसे एनै दसे आरोना ओमफ्राय बेखिनियानोसैमोन लोगोफोर सादा सिदा ब्लग न' सिंनि ब्लग बेखौनो नोंथांमोना